के लिए तो मैं इतना ही बोलना चाहती हूँ आप नहीं खाई Hey guys, good morning. Today 5 September नालाय तो Teachers Day आरोना Teachers Day फालिनो नागिरदों कलेजाव खुंनो नागिरदों Teachers Day celebration खालामनो नागिरदों तो नोंथांमोननिसिम जाय फोरोंगिरि आरोना बिथांमोननिसिम Happy Teachers Day आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय Happy Teachers Day बावहरग्रोनाय थाबाय So guys नोंथांमोना नायलांबाय थादो जों बोरै सेलेब्रेट खालामगोन जल्दी के कर दे जल्दी कर Gigi mas pasien ini. Ini dayo आरो ना बिलुन सुनो नागिरदों माबानिसो Mother's Day भूमिकानि. भूमिकानिसो ब्रा Mother's Day. सुना बाव दे गरम. लागाव. नै साजायनो थाखाय नै बेखौ लाबोदों आरो ना. बरिया. बिजों लास्टआव इन्डिंआव जाय हाबा जादों मानसिफ्रा नायदो. दे Su. Sanggita, nah. Kar. Sudah. Biarin ada, empat. Ada, sudah. Sudah, guru, sudah. Tahu. Nela bekanci. Nih, yo dekorasi खालामगासिनो दायो Bodo. Hey dia, kosun. Hey, kini kau dengar apa sih dekorasi tu Nepalian kosun? Nepalian? नमस्ते Aro? Aro naik. Kulumbai, oh. Yes. और स्पेशल दिन है टीचर लोग के लिए आज हमें टीचर डे के लिए डेकोरेशन कर ले अपने गुरु के लिए तो मैं इतना ही बोलना चाहती हूँ तो नै जोंना टीचार्स डे नि केक लाबोदों आरो ना मास्टारा नायबा आंथ' ग्रुपआव हरथारगोन अबावमोनलाय गोजौबावलै English. video
Assam. Thangdo. ये हमारे क्लास की छोटी सी बच्ची दे तू बगलम दे और हम लोग कहाँ हैं सबसे ज्यादा काम करने वाली। हाँ और सबसे ज्यादा क्लास के टॉपर ये है हमारे क्लास के टॉपर और ये भी है ये खा रहा है अभी खाना है क्यों दे बाल के बोकाई दी अब नेपाली नहीं बोल दो तीनवटा भाषा तो भइहाल्छ नेपाली बोल नमस्ते और थैंक यू हेलो ये है हमारे सबसे प्यारे और छोटी सी बच्ची हमारे क्लास की हाय गाइस हेलो गाइस आप नहीं खाएगा इसने दही चांचला जागरा को मिस्टी जंग सिंगरा जो बने दिना ना यार जाना हो गरम जाना हो जाना सावदाल बानायसोना जेब्रा बिसिनालाय फट' लालायगासिनो आरो नायलायथारो नामा जोबनायनि डान्स बाइकन दीदी wow Assam nama बच्ची डांस कर इतिया guys सबसे सेलिब्रेशन खालामनाया जोब्बाय आरोना स' guys बेयावनो भिडिअ एन्ड खालामसै टाटा बाय बाय